बेखिनिखौ बुंजाबाय थेंक इउ जोंनि नैबे गभर्नमेंट CTCE आव गंसे लेंगुवेज लेब फैनो अपेनिं खालामनाय मोनसे हाबाफारि लाफानाय जादों बे हाबाफारियाव जोंहा मानगोनां आलासि गाहाय आलासि नुजाफैनो हादों बिथाङानो जाहैबाय रबिराज नार्जारी सार बिथाङा एजुकेटिभ मेम्बार डिपार्टमेंट अफ एडुकेशन बेजों लोगोसे जोंहा सारियाव नुजाफैनो हादों मानगोनां बे कलेजनिनो जोंहा रिटायार्ड प्रिन्सिपाल सार डक्टर मंगल सिंह हाजवारी पद्मश्री लोगोसे जोंहा बेवहायनो गाहाय प्रिन्सिपाल महरै जोंहा नुजानो हादों डक्टर गोपाल कृष्ण भारती सार लोगोसे नुजानो हानाय जोंहा बे फरायसालिनि फेकाल्टि मेम्बार्सफोर आरो नन टिचिं स्टाफफोर लोगोसे नुजानो हानाय गोदान आरो गोजाम श्रेणी लोगो नोंथांमोन जिहेतु जोंहा जोबोद खाफाल गोनां जोंहा जोंनि BTCनि EM डिपार्टमेंट अफ एडुकेशननि बिथाङानो जोंहा नुजाफैनो हादों दा बेनिखायनो बिथांखौ जोङो गिबियावनो अपेनिं खालामनायनि आगोल गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो सानदों दा जोंहा फामे नार्जारिया जोंहा मानगोनां सार आलासि सारखौ बरायगोन सानैसिम साबायखर थाबाय दा जोंहा सारखौनो दिनैनि बे लेंगुवेज लेबखौ बेखेवनाय हाबाफारिखौ आं आवगायनो थाखाय सारखौ गुरै खावलायबाय लोगोसे मानगोनां आलासि गेस्ट अफ अनार डक्टर मंगल सिंह हाजवारी सार प्रिन्सिपाल सारखौबो लोगोसे जयै बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय Bayi baba screen ko bakla screen ko bayi screen ko camera सानैसिम रोजा साबायखर थाबाय सारा जोंनि CTCनि लेंगुवेज लेबखौ बेखेवनानै होबाय